गिबियाव बयनिसिमबो खुलुमनायखौ हरग्रोबाय। दिनै 11 फेब्रुआरि 2023 BN बड' निउसाव बयखौबो बरायबाय। चेनेलाव गोदानब्ला अन्नानै चेनेलखौ साबस्क्राइब खालामनानै हो। दानिया फैदो दिनैनि खौराङाव। थांनाय माखासे साननि सिगाङाव तुर्की आरो सिरियायाव 7.8 गोख्रोंथिनि बांग्रि मावनायाव सुबुंफोरनि जिउ गोमानाय गोथै देहाखौ दासिमबो मोनगासिनो। दासिम बे बांग्रिजों सुबुंनि जिउ गोमानाय अनजिमाया 21,000निबो बांसिन जाहैबाय होनना मिथिनो मोन्दों। मैया सानावनो रां लुथिदों बिटिआरआव फुंबिलि 5 रिंगासो समाव चिरां जिल्लानि सिङाव थानाय खुंग्रिं बाजाराव पिस्तल देखायना माइ बेपारिनिफ्राय सिनाय मोनै दुथांफोरा 2 लाख रां लुट खालामदों। बे रां लुथिनायखौ मिथिनानै जाथायसालियाव थांनानै खबर लाहैयो बिटिआरनि EM रनजित बसुमतारी बिथाङा खुंग्रिं बाजारनि लुट खालामग्रा सुबुंफोरा जेखि थाखोनि जाया मानो थाबैनो हमनानै गोख्रों साजा होनाय जागोन होनना खौरांगिरिफोरनि सिगाङाव बुंथियो बिटिआरनि EM रनजित बसुमतारी बिथाङा। मोनसे गोजोनथाव खौरां, बिटिआरनि गंब्रै जिल्लानि माखासे बारग' NDABफोरनि केसआ उदां खालामजाबाय। क'क्राझाराव सा 94, चिरां जिल्लायाव सा 50, बाक्सा जिल्लायाव सा 36 आरो उदालगुरि जिल्लायाव सा 24नि बारग' NDABफोरनि केसखौ बिजिरसालिया उदां खालामनानै होबाय। गासै दाजाबनानै सा 204 बारग' NDABफोरनि केसखौ स्पेसियेल कर्टआ उदां खालामनाय जाबाय। बेनिनो थाबोनाय सा 59आ पेन्डिं एन्ड आन्डार प्रसेसआव सोलिगासिनो दङ। उन्दै बैसोनि जुलियाव थाङोब्ला पुलिसजों हमजानो गोनां जायो। उन्दै बैसोनि जुलियाव थाङोब्ला पुलिसआ एरेस्ट खालामो। रायजोनि गेजेराव उन्दै बैसोनि जुलियाव लोब्बा थानाय हौवा हिन्जावफोरखौ हमबाय थानाय समावनो मैया गिबि खेब उन्दै बैसोनि जुलियाव थांनाय सासे सुबुंखौ हमदों। बङाइगावनि 2 नं सुपारिगुरियाव उन्दै बैसोनि जुलियाव थांनानै हमजानाय सुबुंनि मुंखौ जहिर आली मण्डल होननानै मिथिनाय जादों। एबसुनि सानै मावथिखौ इनायै गाग्लोबदों। दुथांफोरनि गाग्लोबनायाव जोबोद गाज्रियै जोखोम जादों। एबसुनि सानै मावथिखौ सा 5 दुथांफोरा गोफार देगारजों सुनानै गाज्रि जोखोम खालामदों। उदालगुरि जिल्ला सनाय दख'रा एबसुनि मावथि लेङाइ बुंथिगिरि मिथिंगा दैमारी आरो रांगिरि आकिहिता बसुमतारी बिथांमोनखौ दुथांफोरा गोफार देगारजों सुनानै जोखोम खालामदों। जोखोम जानाय सानैखौ दायो गुवाहाटीनि नेमकेयार हस्पिटालनि ICUआव थिसननाय जाबाय होननानै मिथिनो मोन्दों। एबसुनि सानै दैदेनगिरिखौ गाग्लोबनाय सा 5 दुथांफोरखौ हमनो हाबाय होनना मिथिनो मोन्दों। सा 5 दुथांफोरनि मुङा जाबाय फारियै मनज दैमारी, निउटन बसुमतारी, रमिय' दैमारी, बिरदाव दैमारी आरो करम बर' होननानै मिथिनाय जादों। मैया 10 फेब्रुआरि BTC गोरोबथा सान। रोजा रोजा बर' मुंख्लं जोहोलाव जोहोलावजोफोरनि जिउ बाउसोमनायजों थांनाय 2003 मायथाइनि 10 फेब्रुआरि खालि BTC गोरोबथा जादोंमोन। BTC गोरोबथाया BLT, आसाम सरकार आरो भारत सरकारनि गेजेराव जादोंमोन। मैया BTC एकर्ड डे एबा बड'लेण्ड 20थि जोनोम सान। बे जोनोम सानखौ BPF दोलोआ मोनफ्रोमबो महकुमा आरो जिल्ला थाखोआव गाजा गोमजायै फालिदों। BTCनि बारग' चिफ थामहिनबा BPFनि आफादगिरि हाग्रामा महिलारिया मुंख्लंफोरनो बिबार बावना BTC जोनोम साननि बयनोबो गाहाम हामलायथि बावहरदों। गोदान पेन्सन खान्थि NSPखौ बोखारना गोजाम पेन्सन खान्थि OPSखौ लाबोफिननांगौनि थाखाय दुलाराय आसाम नाङै मैया खामानि मावै सोमावसारनाय हाबाफारि लादों। बेबादिनो सिमला आन्सलिक NSP कमिटिआबो गोदान पेन्सन खान्थि NSPखौ बोखारना गोजाम पेन्सन खान्थि OPSखौ लाबोफिननांगौनि दाबि दैखांदों। बाक्सा जिल्ला बेन्दोंनि सिमला पुलिस थानानि सिङाव थानाय कक्लाबारि गोजौसिन फरायसालिनि लांगोनायाव कक्लाबारि जौसिन फरायसालि आरो कक्लाबारि हिनजावसा गोजौ फरायसालिनि फोरोंगिरिफोरा गोदान पेन्सन खान्थि NSPखौ बोखारना गोजाम पेन्सन खान्थि OPSखौ लाबोफिननांगौनि दाबियाव जथायै खुद्रिसारदों। दिनैनि खौराङा बेखिनियानो। गोजोन्थों।